बेखौनो दा नों बेखौनो मोजां मोनखायो दा बिरादनो नोंबो खनफादै दे एवबाय फेसबुकआव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगन खेबलायबाय फेसबुकआव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगन खेबलायबाय मेगनावनो जेरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनखा जालांबाय मेगनावनो जेरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनखा जालांबाय सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि आंथ' फेन होदों नाङा बेखौ गुबुन बुंनायाव खनो बेयाव खनो बेखौ खनफादो दै आंनि सिगाङाव खनफा दुब दुब गायहेन सौनाय बादि आङो मोनथारबाय थाइनै मेगना नायनोल' हांखुर जाथारबाय माब्ला लोगो मोनबावगोन आङो नोंखौलाय हाला हाला मुरखायनो गोसोखौ आंलाय दुब दुब गायहेन सौनाय बादि आङो मोनथारबाय थाइनै मेगना नायनोल' हांखुर जाथारबाय माब्ला लोगो मोनबावगोन आङो नोंखौलाय हाला हाला मुरखायनो गोसोखौ आंलाय सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि खनोबो टाइम पास ओरैनो ना खननोबो रोङा ना ओरैनोसो जानला मोनला गाबदों आरो आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनां फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदां आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनां फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदां रियेलावनो गोमोरनानै दासो मिथिबाय गासिबो फिल्टारनिसो खामानि बेफोरलाय रियेलावनो गोमोरनानै दासो मिथिबाय गासिबो फिल्टारनिसो खामानि बेफोरलाय जारला जारला मुवा जारला गाब्रबलांबाय आं बुरि हिन्जावखौनो सिख्ला नंफ्लांदोंमोन आं जारला जारला मुवा जारला गाब्रबलांबाय आं बुरि हिन्जावखौनो गोसो थोफ्लांदोंमोन आं जायाबाबो खनबायना जोङो ओरैनो ला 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 ओरैनो जानला मोनलासो खनदों जोङो